हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों राजखान्थिनि बाथ्रा सावरायनो नागिरदों। बे समाव दा बे जाहैबाय जोङो नुगासिनो दङ जे बिटिसियाव खुनुरुखुमै एबा जथाय सरकार हिसाबै मोनथाम राजखान्थियारि हानजाजों ज' जानानै दङ आरो बेनि उनावहायनो फिन दान मोननैसोनि उनावहायनो दिनैजाय आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थि जानो फैगासिनो दङ। बेनि आरो अलरेडि कड अफ कन्डाक्ट नांबाय आरो बेयाव गोबां राजखान्थि हानजाफोरानो गावबा गावनि बिजाथिबो एबा गावबा गावनि एलायन्स राजखान्थियारि हानजाफोरबो बुथुमनानै लाबाय। दा बे बेलायाव बिटिसियाव जायफोर जथाय जानानै दङ बिथांमोनहा आरोबाव आसाम एसेम्ब्लिनि थाखाय जथाय जानानै दंबावो। बिसेसकै UPPL आरो BJP राजखान्थियारि हानजाया दा बे जथाय सरकार एबा जथाय राजखान्थियारि हानजा बिथांमोनहा गेलेगोन आरो फारसेथिंजाय महाजन जायखौ होनना बुंदों भारतारि कंग्रेस, बेजों लोगोसे गुबुन गुबुन गोबां जेराव जोंनि बिटिसिनिफ्राय BPF राजखान्थियारि हानजाबो दङ। दा बेफोर गोख्रों मोननै हानजा एबा जथायनि गेजेराव फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थिया जानानै थांगोन आरो बेनि गेजेराव फिथाइया उनाव सोर मोनगोन बेखौ जोङो नुगोन। दा बाहाय खोथाया सावरायनो गोनाङा जादों बिटिसि गभर्नमेन्टनि हालोदा दाबादियाव मा रोखोमै दङ एबा इयुनाव मा जानो हागौ जुदि दानि बादि थासारिखौ नुयोब्ला। दा बे हिसाबै बेयाव दङ जथाय सरकारा जाहैबाय जोंना मोनसे राजखान्थियारि हानजाया जिहेतु हारसिङै सरकार दानो हाया, ज' जानानै सरकार दागोन। दा बे बेलायाव गोबां बिजाथिफोरा ज' जानानै थागोन। दा बे हिसाबै फैगौ आसाम एसेम्ब्लिनि थाखायबो बेयाव मा जादों एलायन्स गभर्नमेन्ट दानो थाखाय माखासे बिजाथि सिटियारिं खालामलायदों। दा सिटियारिं खालामनाया जथाय सरकारनि एबा ज' जानायनि बा लोगो जानायनि मोनसे खामानिखा। दा बे हिसाबै नुनो मोनदों, नाथाय जोंनाव गुबुन गुबुन राजखान्थियारि हानजाफोरा गावबा गावनि बिजाथिफोरखौ गावबा गावनि ओनसोलाव मोनालासै गुबुन एलायन्स गभर्नमेन्टनि बा एलायन्स राजखान्थियारि हानजानि बिजाथिफोरखौसो मोननो हादों। बुंनो थाङोब्ला UPPLनि जायगायाव BJPनि जायगायाव UPPL, थिग बिदिनो कंग्रेसनि जायगायाव माबा मोनसे, अबेबानि जायगायाव कंग्रेसनि, बेफोरबायदि गुबुन गुबुन सोलायलायनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बे जाखागोन लोगो जानाय हिसाबै। दा बाहाय बुंनो नागिरनाया गाहायै UPPL आरो BJPनि बेलायाव नुनो मोननाय जादों। दा बाहाय UPPLनि जे जायगायाव मावथिफोर दंमोन, दा बे बेलायाव सोरनियावबा BJPनिफ्राय गोलैबाय। दा बेयो बिथांमोननि थाखाय साबजाथाव जायाखै जानो हागौ, दुखुनांथाव। दा बिथांमोननि थाखाय दा गुबुन फारसेथिंजाय अबावबा BJPनिफ्राय सापर्टारफोर गोबां दंमोन, बिथांमोना बिजाथि सायख'नानै दंमोन जानो हागौ, नाथाय बाहाय UPPLनि गोलैबाय। दा बेफोरबादि गोबां थासारि जानानै दङ। दा बेयावनो नुनो मोनदों जे मोनसे राजखान्थियारि हानजानिनो मोनसे ओनसोलनिनो सापर्टारफोरा एबा भटार्सफोरा बा राजखान्थियारि हानजानि सुबुंफोरा बोराबनाय नुनो मोननाय जादों, जेराव गावबा गावनि बिजाथिखौ मोननो हायैनि थाखाय गावसोरनि मावख' बन्द' खालामनाय एबा गावसोरनि बिजाथि जेखौ फसंनो नागिरदोंमोन बेखौनो फिन इन्डिपेन्डेन्ट हिसाबै गसंहोनो नागिरनाय। दा बे बेलायाव नुनो मोननाय जादों। अब्ला नुनो मोनगोन बेबायदि जुदि जायोबा दा सोलिबाय थानाय बिटिसि गभर्नमेन्टनि बा जथाय सरकारनि हालोदा मा जागोन। आरो नुनो मोनबावदों गुबुन गुबुन जायगायाव जे UPPLआ गावबा गावनि बिजाथि मोनैनि थाखाय BJPनि हेंथायै खुद्रिखारनानै सोमावसारदों एबा धर्नाबो फाथिनायखौ नुदों डाइरेक्टलि बुङोबा। आरो BJPनिफ्रायबो बबेयावबा UPPLनिखौ होनायनि थाखाय बोराबदों। दा बेबायदि मोननै राजखान्थियारि हानजाया जुदि गावजों गाव गोरोबलायनानै थानायनि समावनो, सरकार दानाय समावनो आरोबाव फिन बेबायदि मोननै राजखान्थियारि हानजाजों जुदि बखिलायनाय एबा बोराबलायनाया जुदि फैयोबा, बेयो बिटिसि सरकार दानायाव एफेक्ट खालामहैनो हागौ, बेखौ जों नुहुरनो मोनदों। दा बेखायनो जोङो सोंथि खालामनो हागौ जे बिटिसि सरकारा 5 बोसोर एबा गावनि टार्मखौ लाखिनो हागोन ना हाया। दा बे मोनसे गेदेर सोंथि जानानै दङ। आरो फैगौ आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिनि रिजाल्टआ मा जागोन बेनि सायावबो जोङो मोनसे सोंथि खालामनो हागौ। आसाम बिधान सभायाव दा सोलिबाय थानाय थांनाय सरकारा जुदि एबा दा थांखि लानाय जेनाखि बिटिसि आरो आसाम गभर्नमेन्टनि थांखि, बिथांमोननि थांखिया जुदि फेलें जायोबा
BTC-आव जथाय सोरखारा थागोन ना थाया दा बे मोनसे बिराद गिदिर सोंथि जानानै दङ आरो बियो बिनि फिननायखौ बिथां रायजो राजाफोरासो होगोन जों बुङा जोंबो मिथिया बा आंबो मिथिया नोंथांमोनाबो मिथिया नाथाय दानि जेनाखि हालोद मोनसेया मोनसेखौ नारलायलायनाय नुनो मोननाय जादों दा बियो नोंथांनि ओनसोलावबो जादों जानो हागौ दा बेखौ नुहुरोबा जोंनि BTC गभर्नमेन्टनि टार्मा एबा आयुआ बारा गोबाव थांनाय नङा बादि मोनहरदों दा बेखायनो दैदेनगिरिफ्रासो मा सानदों दैदेनगिरिफोरनिफ्राय अबयसे जों खुगानिफ्राय रावखौबो बोराबलायनायनि जेबो खोथा नुनो मोनाखै ओनसोल लायै ओनसोल गावबा गावनि बिजाथिखौ फसंनो हायैनि बोराबलायनायखौल' जों नुनो मोननाय जादों बबेखानि बेखौबो बुंनो हायो दा बिजौआव जेखि जाया गुदियाव थिगैनो थायोबा गोजोर जानो हागोन बेखौबो मिजिंथिनो हायो दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव सावरायलायनाय जादोंमोन जे BTC-आव जितु जथाय सरकार सालायनानै दङ नाथाय बे जथाय सरकारनि मोननै राजखान्थियारि हान्जानि गेजेरावनो फैबाय थानाय आसाम एसेम्बलि बिसायख'थिनि थाखाय गुलुं गुजुं जानायखौ नुनो मोननाय जादों आरो बे गुलुं गुजुङा जुदि गुदिसिम सौहैनांगौ जायोब्ला बेयो बिराद गिदिर मोनसे जारिमिन जाना थागोन आरोखि जाय जारिमिना सावरायजानाय जागोन दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामदोंमोन एसेनोसै गोजोन्थों।